हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर नै दिनैहाय आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बिनिफ्राय भिडिअ होयिया जोबोद गोबाव जाबायमोन आङो भिडिअखौनो बानायथाराखैमोन बेनिफ्राय दिनै लाबोबाय बेनिफ्राय जोङो दिनै बिजावजालिजों आंजों ना हमनो नागिरदों बेनिफ्राय हनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नाखौ हमनो नागिरबाय मोनानो जोङो बेनिफ्राय मुस्रिखौ जोंहानि मुस्रिखौ न' खाथिनिया लांदों नालाय बेनिफ्राय आं बेखौ लायना फैयिनि र' थांगोन दे थ' दा थाथ' र' नाम्बार लायना फैनां दिनै मार खुवा खुदो अयथासार गुफुर जालायनाय गोजांदोना गोजाङाखै सना गोजांदोना दामानि अबस्था खुवा खुदो मागोआ जागायबाय नै मुस्रिया जोंहानिया हायर जाबाय दंमोन आटा लाहा लांदोंमोन बेनिफ्राय जाबाय थांनाङा लाबोबाय बेयावबो ना होयो जोंहा बेनिफ्राय दैयानो थानो नागिरा लावदुम लानावसो थांदोंमोन लांदो होननानै फैनाङा हनोसै जोङो दा गब'आलै जोङो गब'आ दैयानो थौनोसै कमल लाबाय रुपसान्दा नै मासेखौ खैथा जाखो माबाया अ गारहरदों होनबा बेखौ लाला ला आयै सनाफोरा मासे आराम नायदो नोंसोर गब' जानो गिद' हा मामोनखौ गब' जानो गिद' बे माया गब'नाया गब' जानो गिद' माखौ गब' जानो गिदो दैयाव गब'आलै दैया फिसाथार हखांबाय जोङो नाखौ दानिया सायनोसै हखांबाय जोङो नाखौ साहैनोसै सायनोसै नै दोनग्रायाबो मबाइल दोनग्रायाबो देन्जार मार गुसु थान्दा बोथोर नालाय नाखौ सुबाय सायखांबाय नालाय सुवा माथो खालामनो ओरैनो संगोन नामा नों मा खालामदोलै
मा खालामदों? जि सुद' ए मानि जिखौ सुना होद' देलाय नाहरनाय दिबि ना कमलनि माबाया मेजेमा सरबिया बुरजायैनो मासेयावनो दानिया संनोसै आङो नै जाबाय नै बेखौहाय बिलाहिखौ हाना लानोसै आङो सुग्रोना लानांगौ सारायखौ जाननानै होखाबाय आङो थाब जानाय बायदि आइयाबो गैया बोरायाबो गैया माइ सौनो लांदो ओमफ्राय दा बिसोरो ओंखामसो फैगोन ना ओंखायनो माम्बार थांनोसै थांबाय आङो बेरायनो थांनो मोनगौमोन दिनै बोसोर गोदाननि बगामाथियाव बेनिफ्राय दा लोगोआनो केनसेल खालामबाय उनाव थांसिगोन सप्तासेनि उनाव ओंख्रिया मोनबाय लोगोफोर नै आरो मैगं भाजायाबो मोनबाय लाइ मैगं भाजा दानिया जों ओंखाम जानोसै ओंखाम जानायखौबो एसे देखायनोसै ओंखाम जानोसै आङो दा
नारसु नांथादोंमोन दख'ना गोरनायाव जाखांबाय आङो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन